मोजां मोनबाय बिथांमोननि मोसानायखौ नुनानैहाय स' थेंक इउ स' माच दानसे सम होनायनि थाखाय थेंक इउ दे जोंनि टिम आरोखि नै लाजिजोब्बाय सिख्लाफ्रा नै मा नाम खोन्थाना होदोरा एसे आब'मोननि नामालाय माथो नाम आङे मिथिंगा बसुमतारी सिख्लाफ्रा सिख'बायलै खुलुमबाय लोगोफोर दिनैहाय लास्ट कनफारेन्स मेन्दाबारिने ओमफ्राय नैबेनि आंनि मामानि फिसाज्ला ओमफ्राय दायो नै टिफिन टाइम नोंथांमोना नायलांबाय था दिनैनि ब्लगआ नैबे बाबुजों जागोन नै ने औ होनद्राबो नै बबेनि नानि मोनसोरो दाला सरगुरिनि मा होनदों उन्दै आदसा मामियासो नागिरबाय दंब्ला आं लादों नै बाबुआ नि नामा मोनलाय हा मा नाम रा नोंनि नामा मा नाम हे मोजाङै खोन्थाया नोङो मानि रानसोलाय ब्रादार सारथालिनि नै हाय महरा एसे ओरै मोजां दा नै ओरै आदा अनुग्रह दं ने आदा मोजां दा खबरफ्रा अ दे नोंथाङा भिडिअखौ जोबजासिमल' नायलांबाय था दिनै फिनिशनि भिडिअ नोंथांमोन देखायगोन आं एसे माहायनि आबैयालाय माहायनि नों माहायनि मेन्दाबारिनि नामा मादै मालाय मेन्दाबारिनि नोंसोरलाय मादै माहायनि नोंसोरलाय गामियावनि नों दे होमबा सिख्लाफ्रा सिख'बायलै माहायनि नोंसोरलाय माहायनि नोंसोरो हा सातालि तालासगुरि आदसा जोंनि हरिनि जाबाय आंनि सिनायनाय मानसि लोगो जायो मेन्दाम सातालिनि बिथाङा साबसे फैदों नोंसोरनिफ्रायलाय ओमफ्राय माबोरै मोनदों फैनानैहाय नोङो टिमा माबायदों ओमफ्राय एसे दिन्थिदिनि रा थ' होमब्ला आगायजेनदो ओमफ्राय नैबे लोगोनि टिम आरोखि नै लाजिजोब्बाय सिख्लाफ्रा नै मा नाम खोन्थाना होदोरा एसे आब'मोननि नामालाय माथो नाम नामाखौ एसे खोन्थाना होदो हा मा नाम रानि नोङो औ हा क्रिस्टेन टाइटेलालाय नार्जिनारि आङे मिथिंगा बसुमतारी आं हा येस आंनि भिडिअखौ नायनाया दा इउटुबाव सार्च खालाम मिथिंगा संग्रु ब्लग नै नानि मुं नोंसोर मोसानाय नामा मा नाम नोंने हा नोंनि मा नाम मा देंखो इरा आदसा टाइटेलालाय नार्जिनारि गारजि नोंनि मा नाम रा नानि मै लाजिजोब्बाय सिख्लाफ्रा दे आगायजेन लोगोफोर आगायजेन जा लाजियो बिसोरो मा लाबाय नोङो लाना फैनि नोंबो होमबा बिथाङा आंनि इसेनि मा गिबि मामानि फिसा फैदों ओमफ्राय गिलासफ्रा आदसा ओरैसो ने जोंनो हरदोंलै आदा बिराद लुबैबाय मानि दे रस जागो बियो ब्रादार बियो मानि रस जागोरा आदसा आनारसनि बे जाबाय आनारसनि ओरै दं माइनि खरदाङानि नामा बाबु ओमफ्राय आङो जोबोद लाखि दिनैनि कम्पारेन्सआवहाय नै फंबायखौ लोगो मोनदों बिथाङा आंनि भिडिअखौ नायै जाहैदों साबसक्राइबार माइनि मालाय फंबाय सालबारि खरदाङा सालबारिनि बिथाङा माबोरै मोनो भिडिअखौ नायनानै ओमफ्राय मोजां ओमफ्राय नोंसिनि गामियावहाय मालाबा बेरायनो थांनोसै लोगो मोनगोन फंबाय एसे नोंसिनि गामिखौ देखायदो दे होमब्ला माला थांनाय नोङो दिनै कमार्सआव दिनै जोबनाय दिनै थांनाय ना गाबोन थांनाय गाबोन ओरैहाय बाइबेल फानसन जाहैदों नै बेचे खालायनि दं आबौमों सर कितना करके है बोरो नामा आसा बोरोआनो 450 450 300 250 बाइबेल कभार 200 बेसे 200 कभारावनो बर'नि कभार नै ओके आबौमों मोजां थांलायदो थेंक इउ सै माइनि आबौआ माइनि मेन्दाबारिनि ओके
खल खल बरनार बारात कोई नन्नी ओले मन्नार निजे राजा खाजा नैबे सिस्टारमा नै दासो जोबोर मोजां मोसानानै दिन्थिदों मा नाम गियानि बसुमतारी मा गियानि बसुमतारी गियानि बसुमतारी नोंलाय प्रेमिका नार्जारि बिनिफ्राय बिथांमोना सानैल' नङा गोबाङै दंमोन साबेसे मोनसोरो 8 जन 8जनमोन बिथांमोना मा गान मोसादोंमोनलाय बर' नङा मा गान टाइटेला फोरबोआ गोथारफोरखौ लाना फैयो आच्छा आच्छा ओमफ्रायहाय नोंसोर बे गामिनि नामा औ नोंनो बादिनि मोजां मोनबाय बिथांमोननि मोसानायखौ नुनानैहाय स' थेंक इउ स' माच दानसे सम होनायनि थाखाय थेंक इउ दे Tujuan